थाखाय ओरैनो रायलायगोन नोंसोरो फेसबुकआव हगारनाय जाथाङा ओरैबायदि जेदिनखालि बे न'नि हाय लोगोफोर गुड मर्निं एभ्रिवान लोगोसे नोंथांमोनखो दिनैनि बे गोथार फुंबिलि समावहाय बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय नङा होमब्ला लोगोफोर लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आं दिनै आरो फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ना लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ अलरेडि नुखाबाय आरो नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलां स्किप खालामनाङा आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थाला नोंथांमोननि सेरावहाय सिदा डिसक्लेमारखौ लागायना होलांनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ दाननानै नायनाङा अब्लानो जोबजासिम बुजि मोनगोन आरोना लोगोफोर दे बिदिब्ला नायदो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङाब्ला आं मा भिडिअ लानानै फैदों मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायलांना होनि नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना गोबाङानो बुङो आंखौ कमेन्ट सेक्सनाव नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोननि बुंनाय बायदि आं दिनै बे भिडिअखौ लाबोबाय नोंथांमोना गोबाङानो बुङो थाब हो होननानै आरोना बांद्राय बुखिनाङा होननानै बुखिनो गोनां जायो बेनिखायनो आं बुखियो आरोना लोगोफोर दिनै आंनि सिगाङावनो भिडिअनि क्लिपखौ देखायग्रोसिगोन बेनि उनावहाय जोबथारनायाव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामसिगोन नोंथांमोना स्किप खालामनाङा लोगोफोर नङा होमब्ला नायलांदो बिदिब्ला मानि थाखाय ओरैनो रायलायगोन नोंसोरो फेसबुकआव हगारनाय जाथाङा ओरैबायदि जेदिनखालि बे न'निफ्राय ओंखारबोदों ओइदिनखालिनिफ्राय मबाइला सुइच अफ जादोंनो फन खालाय मोना ओमफ्राय मा खालामनो हिनजावा फेसबुकआव हगारना होबाय निउसावहाय बिदि गोबाना दं बिना दंखायोना बेयावहाय बिनि आवगोलनिफ्रायनो जागोन मानो होनबा सहायना थानो हायैखायसो गथ' दोनबोनानै गोमादों होननाया सासेया हिनजाव नांगौ आदसा न'आव जेबो स्कुला माबायाव हाबो इउन एकाडेमियाव हाबो मिलननि खाथियावनो गथ'आ खै बोसोर जाखो होनदों सासे क्लास दंमोन खै बोसोर जाखो 12 बोसोर 13 बोसोर हाबबाय आरो जेनेबा 13 बोसोर फुरा जायाखै दा 13 बोसोर जाबाय जायाखै जाहांदोंमोन रानिं हाबबाय आरो जेनेबा हिनजावसाया हिनजावसा हौवासा हौवासा सानैबो जेरावबो सानबैसो जाबाय 7 बोसोर नोंना मा नाम नोंनालाय अन्साय बसुमतारी गिदिरा ओमफ्राय उन्दैया फोरमायसा बसुमतारी दा बिसोरखौ मा नोंसोर सानैया हाबा जानो आलाय सिलाय खालामनोसो नागिरदों नामा हाबा जाखै बोसोर जाखै 8 बोसोर ओमफ्राय दासो हौवाया जुमाय लोंनानै नोंखौ माने बियो नामा होमबालाय मानि थाखाय गारखो नोङो बेखौ दाबोथ' गारलायलायाखै नोंसोरो ओरैनो खुगाजों खुगाल'सो गारलायलायदों गोदोलाय सोरजों खारखांखा नोंलाय थाङाखै बोरै सानै जाखो नोंनि बाबानि नामा मा नोंनि बाबानि नामा मा एसे गोसा बुं नोंनालाय मामानिया गायसि बसुमतारी हिनजावनियालाय सुमित्रा बसुमतारी मा खालामनो सानखो नोंसोर सानैयालाय लोगोफोर बेनोमोन भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो नुखाबाय बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोना बिथांमोननि बागै मा मेसेज होनो सानदों आरोना लोगोफोर सानैबो हिनजाव गोनां हौवा गोनां नङाब्ला सानैबो आरो गथ' गोनांखा सानै होननानै बुंनाय खोनादों आरोना लोगोफोर आं बिथांमोननि मुं लाला नोंथांमोनाथ' अलरेडि बिथांमोननि जितु खुगानिफ्रायनो बुंनाय रावखौ नोंथांमोना अलरेडि खोनाखाबाय नङा होमब्ला मोनथिखाबाय सिगांनि भिडिअफोरावबो आं जाबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदोंमोन जितु नैबे दिनैनि जुगावहाय दिनैनि दिनावहाय नोंथांमोना भाइरेल जागिरि बिथांमोना सानसेब्लाबोथ' नुदों आरोना लोगोफोर दिनैबो फिन खेबसे नैबे भिडिअखौ नोंथांमोननि भिडिअखौ लानानै शेयार खालामनायाव नोंथांमोना नुखागोन सानसे नङाब्ला लोगोफोर बेफोरबायदि लानानै भिडिअखौ खालामनायाव आंनिफ्राय फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो बयनियावबो निमाहा बियो आरो नोंथांमोननियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर नोंथांमोना जितु बेफोरबायदि गुबुन हौवा लानो गोसोमोनब्ला गावनि खुसि बायदियै खालामनो गोसोमोनब्ला बैफोरबायदि हाबा जाखांनानै बेफोरबायदि सानै गथ'खौ मानो खाङामोन नङा होमब्ला लोगोफोर बैफोरबायदि खांखांनाय गथ'खौ नोंथांमोना मानो आलाय सिलाय खालामनो सानखो आरोना लोगोफोर गावनि हौवा थासेयावबो गावनि हिनजाव थासेयावबो
गथ'खौ जोनोम होखांनायनि उनावबो जुदि नोंथांमोना गुबुन जुदि हौवा बा हिन्जाव जुदि लायोब्ला बैसोर थाबाय थानाय जिथु उन्दै गथ'फोरा मा जानांगोन नङा होमब्ला ओरैबायदि गावजों लोगोसे गथ'नि जिथु लाइफनि फिउचारनि लाइफखौबो बिथांमोना बरबाद खालामनो थांगोन नङा होमब्ला दा बेबायदिसो जालांदों गावनि इयुननि फिउचारनि गथ'फोरनि माबाखौ साना लागोनो जितु गावनि इन्जयमेन्टखौ लानो थाखायसो नोंथांमोना बेफोरबायदि सिस्टेमखौ खालामदो होननानै दिनैनि दिनाव आं बुंगोन आरोना लोगोफोर नङाब्ला माथो नोंथांमोना हौवा थासेयावबो गथ' थासेयावबो जुदि बेफोरबायदि खामानिखौ जुदि मावोब्ला दिनैनि दिनावहाय ओमफ्राय आरो हिन्जावसाया बुंदों नङा होमब्ला बिथांमोना जितु आदामोना हमनानै जितु बिथांमोनखौ सोंनायाव नोंनि हौवाया नोंखौ बुयोमोन नामा रायोमोन नामा होनना बुंनायाव रायामोननो बुवामोननो थेवबो जेनेबा बेफोरबायदि अननाय अनसियाव मोननायावबो थेवबो दिनैनि बाराव नोंथांमोना जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला होनब्ला माबायदि जागोन नोंथांमोना माबायदि संसारखौ नांगौ नङा होमब्ला एनि टाइम नोंथांमोना गोदान हौवा लानाय गोदान हिन्जाव लानाय एसे बुजिदो बयबो बुजिदो बर'फ्रा गावजों गाव बुजिलायनानै मोनसे गोजोन संसार जादो अब्लासो नोंथांमोननि न'खरा जौगागोन जोंनि न'खरा जौगागोन समाजा जौगागोन न'खर गंसे जौगाब्लासो गामिया जौगागोन गामिया जौगाबासो समाजा जौगागोन समाजा जौगाबासो हारिया जौगागोन आरोना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना गोबां सुबुंफोरानो सोलायदो माने जितु गावनि बेफोरबायदि आखुखौ गावनि बेफोरबायदि लामाखौ दिन्थिलांबाय थायोबा जोंनि इयुननि फैबाय थानाय जितु उन जेनेरेसनफोरा जुदि मोजां लामानि थासारिखौ जुदि मोनलाङाबा फैबाय थानाय जोंनि जितु बारहावाया गुबुंले जालांगोन जोंनि बर' हारिया गुबुंले जालांगासिनो दङ नङा होमब्ला दायो नै नोंथांमोनाथ' एनि टाइम निउस रादाबफोरा नुगासिनो दङ जोंनि बर'फोरा गावजों गावल' एना एनि बांसिनखौनो एना एनि जों मा समावहाय नुनो मोनो जेब्ला इलेक्सन फैयो जेब्ला पलिटिक्सनि माबायाव फैयो नङा होमब्ला गावजों गाव बिदा बिफं नांलाय खमलाय बर'जों बर' बेबो गैया बेफोरबायदि आरोना लोगोफोरा पलिटिक्सनि बिखय आं बांद्रायखौ बुंनो थांलासै अलरेडि आं बेफोरनि माबायावबो बुंनो थांला नाथाय थेवब्लाबो खोनाबोला हामा नाङो आरोना लोगोफोर गावजों गाव बर'जों बर' बेफोरबायदि दान्थे बिदान्थे बे जितिगोन आं देरहागोन बे जेनगोन बेफोरबायदि बाथ्राया एनि टाइम सिस्टेमफोरा एकदम माने निउसफोरावहाय निउस रादाबफोरावहाय गले गले फैबाय थायो आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आरो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोलाव बाथ्राखौ बुंनो सानलासै नोंथांमोनाबो बरिं मोनो नङा होमब्ला भिडिअखौ गोलाव खालामबोला ओंखायनो जेनेबा नोंथांमोना जुदि बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनायाव जुदि आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबाय आरो जेन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय माबा मोनसे मोजां आइडिया बा गियानखौ होनो हादोंब्ला नोंथांमोना हाजासे बे भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जोबथारनायाव बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर नोंथांमोना जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला फिन खेबसे सिगाङै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय